हादोरसायाव बिसायख'थिनि दुंहाव बार थांनाय 5 बोसोरनि जौगाथायनि महर धेकियाजुलि बियाबनि जौगाथायनि खंख्ला महर एमएलए अशोक सिंघालनि हेंथायै रागा रायजोफोर अशोक सिंघालनि सोलायै गुबुन साननाय हनाय खालामदों बियाबनि रायजोफोरा सरकारनि जेबो जौगाथायनि बिथांखिया संना मोनहास'वाखै गोबां बर' गामियाव धेकियाजुलि बियाबनि जौगाथायनि खंख्ला महर थांनाय 5 बोसोराव धेकियाजुलि बियाबाव सरकारनि जेबो रोखोमनि जौगाथायनि बिथांखिया संना मोनहास'यै गोबां बर' गामि मा लामा दालां मा फाहामसालि सिबिथाय मा सोलोंथाय मा गोग्गो लोंनाय दै जौगाथायनि मोखां नुयै गोबां गामि दं 65 नं धेकियाजुलि बियाबाव जायगानि एमएलए एबा केबिनेट मन्त्री अशोक सिंघालनि हेंथायै रागा जायगानि रायजोफोर আমাৰ বিধায়ক আছিলে আজি 10 বছৰ কিন্তু আজিলৈকে আমাৰ ইয়ালৈ মানে কোনো দিন মানে আহা নাই আহিছে তথাপিও তেনেকৈ মানে ভাল কামৰ কাৰণে আগবাঢ়ি অহা নাই धेकियाजुलिनि दुर्गापुर कौबारी थुरिबारी अनजलिपारा केरेमेरे गरंजुलि सानजा पानसिरि सेरेंजुलिनि बर' थागोबां ओनसोलाव सरकारनि जेबो रोखोमनि जौगाथायनि बिथांखिया संना मोनहास'वाखै रास्ता पदूली बेया कालभार सालभार नाय दलं सलं नाय लगते साब सेंटर नाय आमार मेडिकल साब सेंटर नाय आरो लगते इफाले पन्चायतो नाय मख'जाथावनादि लामा सामाया सोरलां बोरलांनि थाखाय एम्बुलेन्स फैया ओनसोलाव दैज्लांनि समाव लामानि गाज्रि थासारि आरो दालां गैयैनि जाउनाव फरा फोरोंथायनिफ्राय नेवसि जानो गोनां जायो ओनसोलनि फरायसालिनि उन्दै उन्दै फरायसुला फरायसुलिफोरा रास्ताটোতো ক'ব গ'লে একেবাৰে বেকৱাৰ্ড আমাৰ আজিলৈকে এনেকুৱা একো আমাৰ দলং বা এনেকুৱা ৰাস্তাৰ যিটো নেকি হ'বলগীয়া যিটো নেকি সমাধান ৰাস্তাৰ সমস্যাৰ সমাধান এটো আজিলৈকে হোৱা নাই फारसेथिं 2026 नि आसाम आयेन आफादनि बिसायख'थियाव आथिखालनि एमएलए एबा मन्त्री अशोक सिंघालनि सोलायै गुबुन साननाय हनाय खालामदों बियाबनि रायजोफोरा बिपिएफनि बिजाथि दाबिदार अनसुमा बसुमतारीखौ बियाबनि रायजोफोरा देग्लाय एमएलए महरै लुबैदों বৰ্তমান আমাৰ এই धेकियाजुলি সমষ্টিখন চলাই নিবলৈ আমি নতুন বিধায়ক বা লোকেল বিধায়ক হিচাপে আমি বিচাৰিছো धेकियाजुलिनिफ्राय पंकज माहातोनि हेफाजाबाव निउज डेस्क रिपर्ट असम लाइव 24 आरो बड' लाइव 24